खुलुमबाय जतन हामबाय चिनी विशेष खाई चिनी प्रेस टाइम मीडिया नि दाखौ संग जों दिनै युड I-50 तै I-50 आं खरकसा I-50 नि AGS सेंट्रल कमिटी तै युड I-50 नि चेयरमैन हिसाबै जों दिनै चिनी जे युड I-50 जेरै एग्जीक्यूटिव चिनावला दं राजु वाइस प्रेसिडेंट युड I-50 मणिलाल देबबर्मा AGS ऑफिशियल सेक्रेटारी चिनी एलविस देबबर्मा तै चिनी मोहन केशियर तै चिनी पुसराय देबबर्मा युड I-50 नि AGS जों दिनै कायसा जागाव आसुक लायखा विशेष खाय खुवायो राजु देबबर्मा नि नुखंगो चिनी वाइस प्रेसिडेंट नुखंगो आरो आसुक लाय कायसा जों सिद्धांत न लायखा ताबु बर्तमान जेता प्रेजेन्ट चिनी I-50 नि जे काजकर्म नों सन्तुष्ट थानाय अनेक दिन रमैनो जों जे ADC इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालामो जेता चिनी पार्टीनि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों दिनिबो सामन खालायनायनि बागै जों I-50 सुप्रीमो चिनी सारेन्सि देरमोन आरो ताई चिनी सारनेफोर कुमार जमा दियान थानायाव जों प्रपोजल खा रमानि परेबो बरक जेता काजकर्म खालायदिनिबो बरक परिवर्तन खालायनायनि फासिङो थांलिया चिनी जेता डिमान्ड रखनो बरक आग्रमो माने आसुक बरक गंजागिया फैक्टर गंजागिया ओंखाय जे ताबु बर्तमान जों अरो 2013 नि सिमि जों सामन खालायनाय प्राय सरकार फायनायनि सिगां जों अनेक सामन खालायखा सरकार फायनायनि सिगां जों अनेक सामन खालायखा गाबोन बागै जे दिनै अरो त्रिपुरा राज्योआव त्रिपुरायाव थासारिनि आंला खामो चिनी I-50 जुदि काखै सामन खालायखा तमनि बागैनो जों बार मुभमेन्ट खालायनायनि बागै त्रिपुरानि डिमान्ड नतयै बा जेता चिनी पार्टी नो बसखांगा उतलां थानानै गांगाय ताम सामन खालायथाय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार